लोगोफोर दिनै गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबाय। नोंसोर दिनै सानदोंनाने आंखो मानो दिनै ब्लग बानायनानै माने आं सिगां माने आंनि बे चेनेलाव आं सिगांनिफ्रायनो मालायनि मोसानायफोरखौसो आं भिडिअफोरखौ आपल'ड खालामबाय थायोमोन नालाय, ओंखायनो दिनै आं सानबाय आरोना गावगाय हारसिंनो बिदि भिडिअ बानायनानै मालायफोरबायदि बिदि बानायनानै आं होनो सानबाय। बेनिखायनो दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जादों। ओमफ्राय दिनैनि मेन टपिकआनो जादों आंहा मा होनो बे अनलाइननिफ्राय मोनसे माल सफैदों आरोना, बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन, देखायलांगोन, ओमफ्राय बेखौनो नोंथांमोना नायलांनो हागोन। बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादों न' आरो रावबो थाथ'नाङा जेरावबो नायलांबाय था बिदिनो। नै लोगोफोर बेनो माला दैसो सफायदों, मा होनो 2टासो जाबायमोनदां, 2टा 2:30सोआव सफायदों आरो नै माला बेनो। आं बेखौ नोंथांमोननो खुलिनानै देखायगोन, नायलांबाय था बिदिनो। मा बुस्थु आंबो बेखौ मोजां मिथिया दे, जिखुनु आं खालामदोंल'सो नालाय। बेबा मा फैखो आं जिखुनु दा खिन्थिलांगोन नोंथांमोननो, नायलांबाय थाबानो जाबाय। नै लोगोफोर आं बिसिबायानो नै खुलिनोसै आं नै नायदो 1 2 3 गो। नै मा बुस्थुथाय, मा गोसोम बिबा नै मा बुस्थु आंबो मिथिया दे, नै मा बुस्थु खुलिबासो मिथिसिगोन बेबा मा बुस्थु फैखो। नै गोसोम थार आरो गिलु बालु। नै लोगोफोर आं बे बुस्थुखौ खुलिनोसै आरो, ओमफ्राय आं बेखौ नुबानो नोंसोर सिनायखासिगोन, आं बुंलायलायनो जेबो गोनांथि गैला। नुबानो नोंसोर बे मा बुस्थु बेखौ नोंसोर मिथिखागोन आरो। आं खुलिनोसै, जास्ट खुलिना होनोसै। नुबाय दा मा बुस्थु सिनायखाबाय दा न'? बेखौ आं दा खुलिनानै गानगोन, माबायदि नुयो बुंबानो जाबाय आरो। खुलिनानै गानगोन बेखौ दसेथाना आं। बेनिफ्राय नै बेखौथ' मिथिखाबाय दा न', ससमा होननानै। ओमफ्राय आं बे ससमादों मा खालामगोन आं दासिमबो मिथिथ'वाखै मोजां, नाथायबा साननैसोनि उनाव मिथिगोन आरो बे ससमादों मा खालामलांगोन मा खालामगोन। नाथायबा मोनसे खामानिबाबो बे ससमादों खालामगोन, बेनिखायनो नेनानै था, नायनो गोसो दङोबा। जायफ्रा नायनो जेनेबा नेनानै थागोन बिसोर नुखागोन, ओमफ्राय जायफ्रा नेनो हाया बिसोर थांबानो जाबाय, मा थाङो आंहा बेयाव जेबो बुंनांगौ जेबो राइट्स गैया आरो। जिखुनु जायफ्रा नेगोन बिथांमोना नुगोन आं मा खालामगोन मा खालामा, बेनिखायनो नेबानो जाबाय नायनो गोसो गोनांफ्रा। नै लोगोफोर एबार आं मेगनाव सोस्रांसै आरो ना, र' माथो नै सोनोसै आं र'। नै सोबाय दे, अननानै खिथाहर दे दायो माबायसा नुदों, अननानै खोन्थाहर लोगोफोर। जिखुनु नायबानो सासेबाबो कमेन्ट हरथार, नङाबाथाय आं बोराबगोन। आं माने कमेन्ट होरि फैबासो बुहुत आराम मोनो, माने कमेन्ट होरि फैबोला आं गोसोखौ बुहुत सान्थि मोनो आरो। मानो होनोब्ला आंनि भिडिअ बानायनायफोरा बिदि कमेन्ट फैयोब्ला आंनि भिडिअ बानायनायफोरा होनायफोरा मोजां जादों खोमा होननानै आं सानो आरो। बिनिखायनो फैथारनांगोन, जिखुनु फैथारनांगोन, कमेन्ट मोनसेबाबो फैनांगोन, नङाबा हले आं मिथिया। जिखुनु नोंसोर नायबाथाय कमेन्टखौ हरखानांगोन, जिखुनु आं मिथिया। जिखुनु आं दा जुदि दसे थानानै आं नायफिनगोन बे भिडिअखौ आपल'ड होनायनि उनाव, जुदि मोनसेबो कमेन्ट होनाय नुवा आं हले बोराबगोन नोंसोरखौ। स' बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै नामा लोगोफोर न'? बेसेबां दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ। स' बिदिबा लोगोफोर आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामथारदो, अननानै हानायमानि शेयार खालाम। आरो जायफ्रा आंनि बे चेनेलाव गोदानै फैगोन, एटेन्ड जाफैगोन, हाबफैगोन, अननानै साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय। बहा थाङा आं बेखौ जेबो मिन्थिया, जिखुनु जायफ्रा गोदानै फैगोन आंनि बे चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय बन्धुफोर। बाय बाय गाइस, लग पाबे आरो नेक्स्ट टाइम जीवन थाकेले।